खुलुमबाय लोगोफोर बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो होनाय जादों जे जों गोबां समाव फरायब्लाथाय बावगारो स' बे बावगारनायनि जाहोनफोरा मा आरो बे बावगारनायखौ जोङो माबोरै होखारनो हागोन स' बेखौ साननानैनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय बानाय जादों आरो नैबे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोरैनो हेफाजाब होगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैबो बेनि टिप्सफोरखौ नोंथांमोना मोनथिनो हागोन माबोरै जोङो बावगारो मानि थाखाय जों बावगारो आरो बेफोर बावगारनायखौ जोङो गैया खालामनो थाखाय जों मा खालामनांगौ स' बे गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय स' दानिया जों फैबाय स' जों मानो बावगारो स' बेवहाय आं नोंथांमोननो पइन्ट वाइज बे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों स' नाम्बार वानाव नोंथांमोना नुनो मोनदों गोबाव जाब्ला जों बावगोमालाङो स' जों हमना ला बबेबा मोनसे लेसनखौ फरायखांबाय जों हमना ला दिनै फरायबाय लेसन आरो बे दिनै फरायनाय लेसनखौ नोंथांमोना जुदि सप्तासेनि उनाव नायोब्ला नोंथांमोना अट'मेटिकेलि बेखौ बावगारलांखागोन हमना ला नोंथांमोना बबेबा सोंलुनि फिननायखौ जुदि मुखस्थ' खालामब्ला आरो बेखौ गेजेराव नोंथांमोना सानस्नि गेप थानानै उननि 7 days आफ्टार 7 daysनि उनाव नोंथांमोना जुदि नायोब्ला बेयो अलरेडि गोदान जानानै थागोन अब्ला बेनो बावगारलांनाय सोमजियो स' बेनिखायनो नाम्बार वानाव नोंथांमोना बेखौनो नुनो मोनदों गोबाव जाब्ला जों बावगोमालाङो स' बेखौ होखारनो थाखाय नोंथांमोना खनले रेगुलारलि कन्टिनिउ स्टाडि खालामनांगोन गेजेराव जाहाथे गेप गैयालाबासिनो नोंथांमोना सानफ्रोमबो फरायनो हुदा लाबोनांगोन बेनिफ्राय नाम्बार 2 दङ गोसोआव लाखिनो मोजां मोनाब्ला जों बावगारलाङो हमना ला नोंथांमोना फरायबाय थानाय समाव बबेबा मोनसे टपिक एबा हार्ड टपिकखौ नोंथांमोना मुखस्थ' खालामनो एबा गोसोआव लाखिनो नोंथांमोना गोब्राब मोनदों अब्ला बै गोरा मोननाय टपिकफोरखौबो जोङो लासै बावगारलाङो बेबो मोनसे जाहोन स' बेनिखायनो बेखौ होबथानो थाखायबो नोंथांमोना बे गोसोआव जा लाखिनो मोजां मोनै टपिक बेखौ नोंथांमोना खनले नायबाय थानो नांगोन अब्लानो बेखौ गोरलैयैनो नोंथांमोना गोसोआव लाखिनो हागोन बेनिफ्राय नाम्बार 3 दङ गोसो होनानै सोलोङाब्ला जों बावगारलाङो स' बबेबा मोनसे टपिकखौ एबा बबेबा मोनसे आयदाखौ जा इंराजियानो जा सानखान्थियानो जा बा गुबुन साबजेक्टफोरानो जा जुदि नोंथांमोना गोसो होनानै सोलोङा मोनसे आयदाखौ अब्ला जोङो बेखौ बावगारलांगोन बेखायनो जोङो बबेबा मोनसे आयदाखौ सोलोंनो थांनायनि सिगाङावनो जों बेखौ मोजाङै गोसो होनांगोन अब्लाना जोङो बै मोनसे आयदाखौ एबा टपिकखौ जोङो बावगारलांनो हाया स' बेखायनो नोंथांमोना फरायनाय समाव गोसो होनानै फराय नङाब्ला गोसो होनानै फरायब्ला बेनो बावगारलांगोन स' बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ सन्देह जाबाथाय आरो रोखा मोनथियाब्ला जों बावगारो हमना ला बबेबा मोनसे टपिकनि सायाव नोंथांमोना सन्देह जादों बा डाउट थादों मोजाङै बुजियाखै आरो बाथ्राखौ नोंथांमोना रोखायै मोनथिनानै मोनाखै अब्लाबो बै टपिकखौ नोंथांमोना बावगारलांगोन स' बेनिखायनो बेखौ होबथानो थाखायबो नोंथांमोना मोजाङै बुजिनांगोन आरो बुजियैखौ नोंथांमोना मोनथिनो थाखाय ट्राइ खालामनांगोन अब्लानो बेफोर जा बावगारलांनो नागिरनाय टपिक बेखौ नोंथांमोना गोसोआव थागोन बेनिफ्राय 5 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों मेंग्लिबाबो बावगारो हमना ला जोङो माबा मोनसे खामानि मावनानै हमना ला देहायाव जुदि मेंग्लिनाय फैयोब्ला बांद्राय मेंग्लिबाबो जोङो जा थांखांनाय गोसोआव लाखिनाय बा फरायनाय आयदाफोर बेखौ नोंथांमोना बावलाङो बेखायनो जोङो देहाखौबो रेस्ट होनो नांगौ बांद्राय मेंग्लि होनो नाङा जोङो देहानोबो जिरान होनो नांगौ अब्लाना जोङो जा फरायनाय बेखौ गोसोआव थानो हेफाजाब होयो स' बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय मेंग्लियालाबानो दसे सम रेस्टबो होनो नांगौ देहाखौ स' बे जाबाय 5 नाम्बार मेंग्लिब्लाबो बावगारो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 6 नाम्बार गोसोआव बेले बेजे साननाय जायोब्लाबो बावगारनो हेफाजाब होयो हमना ला नोंथांमोना फरायनाय समाव माबा मोनसे बेले बेजे साननायफोरा जुदि जाखांफैबाय थायोब्ला हमना ला फरायनायनि अनगायै नोंथांमोना जुदि गुबुन बाथ्राफोरखौ नाङा फाङा गुबुन बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबाय थायोब्ला एबा गोसोखांबाय थायोब्ला बेफोरबो साननाय बेले बेजे साननाय सोमजिहोनानै जा फरायनाय माखासे टपिकफोर बेफोरखौ बावगारनो हेफाजाब होयो स' बेखायनो बे बेले बेजे साननायफोरखौ नोंथांमोना गारनो नांगौ अब्लानो नोंथांमोना जा फरायनाय बेखौ गोसोआव लाखिनो हागोन बेनिफ्राय 7 नाम्बाराव दङ रावखौ रोङाब्लाबो बावगारो जेरै इंराजि रोङाब्ला बेखौ गोसोआव लाखिनो हाया जों बयबो मिथिगौ बबेबा मोनसे जों इंराजिखौ बयनिख्रुइबो गोबां फरायसायानो गोरा नाङो
गोरा नांनायनि थाखाय जों इंराजिनि जा सोंथिफोरनि फिननाय बे फिननायफोरखौ जोङो मुखस्थ' खालामब्ला जों बेखौ साननै सानथामसो जुदि गेजेराव मुखस्थ' खालामालाबासिनो थायोब्ला बे अट'मेटिकेलि बावगारलांगोन। मानि थाखाय जों इंराजिखौ बुजिनायाव गोब्राब जायो। बेखायनो बेवहाय 7 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोन्दों रावखौ रोङाब्लाबो बावगारो। बेखायनो नोंथांमोना बबेबा मोनसे रावखौ मोजाङै सोलोंथारनांगोन, अब्लानो नोंथांमोना बे रावखौ मोजाङै हाब्लानो बिसोरनि जा एन्सारफोर मुखस्थ' खालामनाय बेखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाखिनो हागोन। स' बेखायनो रावखौ गिबियावनो मोजाङै सोलोंनो नाजा। बेनिफ्राय 8 नाम्बाराव दङ गोबांद्राय सोलोङोब्लाबो बावगोमालाङो। स' बे मोनसे 8 नाम्बारा मोनसे जों बावगारनायनि जाहोन। स' जोङो हमना ला बांद्राय कन्टिनिउ जुदि स्टाडि खालामलांबाय थायोब्ला, हमना ला नन स्टप नोंथांमोना जुदि 4 आवार्स बा 5 आवार्स जेबो गेजेराव जिरायनो लायालाबासिनो फरायलांबाय थायोब्ला, अब्लाबो देहाया ब्रेना रेस्ट मोना लाबाबो बा ब्रेनखौ जोङो दसे समनि थाखाय एसेब्लाबो रेस्ट होनो नांगौ। जुदि नोंथांमोना कन्टिनिउ फरायलांब्लाबो सिगाङाव जा फरायनाय बे टपिकफोरखौ बावगारनो हागौ। हमना ला जोङो 4 घन्टा सम एखेलगे फरायलांबाय थादों, हमना ला बै जा फरायनाय 1 घन्टानि बा 2 घन्टानि सिगाङाव जा फरायनाय बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो बावगारगोन। बेखायनो नोंथांमोना 1 घन्टानि उन दसे सम 10 मिनिट बा 15 मिनिट्सब्लाबो रेस्ट होनो नांगौ। अब्लाना जोङो जा फरायनाय बेखौ बावगारा। बेखायनो गोबांद्राय सोलोंनायाबो बावगोमालाङो होननाय बे 8 नाम्बार पइन्टखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। स' बेखायनो जोङो दसे सम जिरायना लानानै फराय, दसे बा 5 मिनिट्स बेबायदि गेजेराव 1 घन्टा थांनायनि उनाव 5 मिनिट्स बा 10 मिनिट्स बिदि हाफ माने दसे रेस्ट होनो नांगौ ब्रेनखौ। स' अब्लाना बावगारा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 9 नाम्बाराव फैबाय मोनसेखौ फरायबाय थानानै गुबुन मोनसेखौ जिरन लाबानो फरायलांबाय थायोब्ला गोसोआव लाखिनो हाया। हमना ला नोंथांमोना बे ससियेल साइन्सखौनो फरायबाय बा इंराजिखौनो फरायबाय। नोंथांमोना इंराजिखौ फरायखांनायनि उनाव गुबुन साबजेक्ट जेरै ससियेलखौनो फरायनोसै। दा इंराजि आरो ससियेलनि गेजेराव नोंथांमोना जेबो गेजेराव समनि फाराग दोनालाबासिनो जुदि कन्टिनिउ फरायलाङोब्ला, अब्ला इंराजियाव जा मुखस्थ' खालामनाय एन्सारफोर बेफोरखौ नोंथांमोना गोरलैनो बावगारलाङो। जोङो बे इंराजि आरो समाज बिगियाननि जा थानाय गेजेराव एसेब्लाबो 5 मिनिट्स बा 10 मिनिट्सब्लाबो नोंथांमोना दसे ब्रेनखौ रेस्ट होनो नांगौ। जोङो डाइरेक्टलि गुबुन साबजेक्टखौ नायनो नाङा। बेखायनो मोनसेखौ फरायबाय थानानै गुबुन मोनसेखौ जिरन लायाबालानो फरायलांबाय थायोब्लाबो गोसोआव लाखिनो हाया। बे नोंथांमोना 9 नाम्बारखौ नुनो मोन्दों। स' जोङो एसेब्लाबो स्टप दोननो नांगौ, एसेब्लाबो जोङो ब्रेनखौ रेस्ट होनो नांगौ। डाइरेक्टलि जों मोनसे साबजेक्ट फरायखांनानै गुबुन मोनसेयाव डाइरेक्टलि थांनो नाङा। दसे सम नोंथांमोना जिरायना ला, अब्लाना बावगारनाय नङा। बेनिफ्राय 10 नाम्बाराव दङ सम सम फरायनाय बाथ्राफोरखौ लिरफिननाय हुदा खालामाब्लाबो जों बावगारलाङो। हमना ला नोंथांमोना जा एन्सार मुखस्थ' खालामबाय आरो बेखौ नोंथांमोना जुदि लिरफिननाय हुदा खालामाब्ला, अब्ला बेबो बावगारलांगोन। हमना ला नोंथांमोना मेथ्सफोरखौनो जुदि बानायबाय थायोब्ला, हमना ला बेखौ साननैसो स्टप खालामनानै दोनाब्ला लिरफिना लाबासिनो, अब्ला बे अट'मेटिकेलि बावगारलांगोन। स' बेखायनो नोंथांमोना फरायनायनि अनगायैबो लिरनाय हुदाखौ खालामनो नाजा, अब्लाना बावगारलांनाय नङा। बेनिफ्राय 11 नाम्बाराव दङ फेनाय मुवा बाहायब्लाबो बावगारो। फरायसा समाव फेनाय मुवाफोरनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो जायफोर फेनाय मुवाफोरखौ बाहायो बिथांमोना बे फरायनायखौ गोसोआव थानाय नङा एबा फरायनाय समाव बेफोर हेंथा सोमजियो। जा एन्सार मुखस्थ' खालामदोंमोन बेफोर गासैबो बावगारलाङो। बेखायनो फेनाय मुवानिफ्राय गोजानाव थानो नांगौ आरो बे फेनाय मुवा बाहायब्लाबो नोंथांमोना बावगारनो हागौ। स' बेखिना मोन 11 गाहाय जा राहाफोर जों मानो बावगारो बेखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होनाय जाबाय। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनदों आरो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोरैनो हेफाजाब होगोन। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला थारैनो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। थेंक इउ फर वाचिं।